नै जों दा खारनो फैदो मौ फैदो अमाया केमेरामेना बेनो जोंनिया नायना ला बिथांनि बडि फिटनि थाखाय बेसेबां फ्लेक्सिबिलिटि बेसेबां माबा खालामनो गोनां जादों बिथाङा बेसेबां खस्थ' खालामदों बिथाङा गावनि बडि फिटनि थाखाय नायना लादो बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो बडि फिटनि थाखाय नै बिथाङा खालामदों बिथाङा जोंनि केमेरामेन सनि बर' इउटुब चेनेलनि केमेरामेनानो दिनै बिथाङाबो बिराद माने गावनि देहानि थाखाय खस्थ' खालामदों फिटनेसनि थाखाय एक्सारसाइसआव पुरा हमदो दिनै पुरा बडि फिट खालामनो थाखाय मानसिखासे बेसेबां सिगांनिफ्राय आं बेखौ एक्सारसाइसनि थाखाय लिंदों दिनैसो मोदोमाव देहायाव नांदों दिनै एक्सारसाइसआव हमदो नै दिनै नायना ला बिथांखौ बिथांनि महरखौ बिथाङा गावनि बडिखौ फिट खालामनो थाखाय दिनै